जोंहा मा जाहैदों मा गोरोन्थि जादों जों बेखौ दिनै साननाया मोजां होननानै आं सानो अफ कोर्स दिनैनि बे जथुम्मायाव आं गाहाय आलासि नङा गाहाय आलासिया माबा जाहोनाव फैनो हायाखिसै स' आं आंनि बिबुंथिखौ आं बुंथिगिरि हिसाबैनो बुंनो नाजागोन आं सिगाङाव बेखौ बुंग्रोनो नागिरो जे एबसुनि कनफारेन्स हिसाबै जे नर्मेलि दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जायखिजाया फरायसा आफादफोरनि मावनांगौआ मा रलआ मा बिबाना मा जों गुबुननिजों बारा रुजुनो हाया जायो स्पेशली जेब्ला बर'नि कन्टेक्स्टआव फैयो जे बर'नि फरायसा आफादा फरायसाफोरनि बाथ्राखौ साननायजों लोगोसे हारिनि थामोनथानि बाथ्रा सानबोनांगौ जादों दिनैनि बाथ्रा नङा गोदोनिफ्रायनो स' एक्सट्रा मोनसे बिबान लानानै हारिखौ माबादि गोख्रों खालामनो हारिखौ माबादि फोथांनानै लाखिनो हारिनि मोनथायफोरखौ बोरै मोनहोनो बिनि बागै राजखान्थियारि रांखान्थियारि समाजखान्थियारि हारिमु बिथिं बेफोर गासैखौबो सोलोंथाइजों लोगोसे नायबोनो गोनां जादों आरो बेबादिनो गोख्रों बिबान लाबोनाय एबा रल लाबोनायखौ जों नुयो थामहिनब्ला दिनै गुसुङै बुंनो थाङोब्ला बेखौबो सोरबा सोरबाया बुंनो नागिरो जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जदिउ फरायसानि आफाद उल्थाहै गार्जेननि बिबान लानो गोनां जादों हारिनि थाखाय स' बेयावहाय बेबादि मोनसे गौथुमा दिनै जोंहा गुबुन गुबुन आफादफोर दं जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि पेरेन्ट बडि बादि दं आरो दिनै जोंहा आन्टि पलिटिकेल पार्टिफोरबो दंसै बे थासेयावबो दिनै मानो बे रलखौ लानो गोनां जादों अब्ला जोंहा फिननाया हयथ' फैगोन जे गावबा गाव बिबानखौ जाबादि लानांगौमोन बेखौ लाजोबनो हायो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि मावनांगौनि साननांगौनि एसे बादगा माखासे बिबान लानो गोनां जादों आरो बेखौ जों फोथायो गासैबो बर'आ मदद होबोदों हेफाजाब होबोदों आरो बेबादिनो दिनै दुलाराय बर' फरायसाया आवगायबोनो हादों दिनै मोनसे फरायसा गौथुमनि जा गुबै आखु बेखौ नायोब्ला जों नुयो जे फरायसाफोरनि गांनाय उखैनाय मोननाय मोनै आवगायनो हानाय हायि बेखौहाय साननाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशनजों आवगायदों मोनसे स्ल'गान होगासिनो क्वालिटि एजुकेशन दानाय मान गोनां सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनाय बर' फरायसाफोरखौ दा बेखौ बर' फरायसा आफादाल'सो बुंबाय थादों ना जों हारि हिसाबैनो बयबो सानदों गोसोआव लादों बिमा बिफा हिसाबै समाज हिसाबै गार्जेन हिसाबै जे येस वी नीड क्वालिटि एजुकेशन जोंनो नांमारगौ बेयो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंजेननानैसो होबाय बेखौहाय साफ्रोमबो बर'आ गोसोआव लाखिनो नांगोन जे बे बर' फरायसा आफादनि बा एबसुनि लुबैनायल' नङा इट शुड बी बे जोंनि हारिनि लुबैनाय जानांगोन हारिनि हास्थायनाय जानांगोन साफ्रोमबो बर' फिसाखौ जोङो क्वालिटि एजुकेशन होनाय स' व्हाट वी मीन बाय क्वालिटि एजुकेशन जों गुन गोनां सोलोंथाइ होनब्ला मा मिथियो दिनैसिम जोङो बर' फरायसानि बाथ्राखौ सानोब्ला दासिम जों मालाबा खाफाल हमनो गोनां जायो दाबो जों साननो गोनां जायो मानो जों बै आनसारखौ दिनैसिम मोनहैनो हायाखै जेराव थाङोब्ला जों बुंनो हागोन थोबाय जोंहाबो दिनै मोजां फरायसा अनेक ओंखारबाय जों दिनै आथिंनि आखाइनि आसिखौ जोङो गोरोबहोजोबनानै सानब्लाबो बेवहाय सिखाङा सानजोबनो हाया आग्लायबावो आसिया बिदिब्ला जों हमनानै लानांगोन बा जों मिन्थिखायो जे स्टिल टु गो लं वे गोजान लामा हान्थिनांगौ दं गोदो बुंग्राया खममोन मावग्रायाबो खममोन दा बयबो बुजिबाय बुंग्राबो दंसै नारसिनग्राबो दंसै खिन्थु दायो जों बेखौ नुबाय जे बुंग्रा नारसिनग्रा आरो बे मावग्राजों मानिग्रा फल' खालामग्रा बे खिन्थु बे गेजेराव जोंहा बिराद गेप दङ बेखौ जोङो समान खालामनो हानांगोन दिनै सोरबाया फराय होनब्ला फरायग्राया फरायाब्ला बुंग्राया बुंबाय थागोन खिन्थु बेजों माबा खामानि जागोन जाया आरो बेखौ जों दिनै नुनो मोनदों एखे रोखोम हारिनि बेलायावबो हारिनि थाखाय मोजां सान बयबो बुंगासिनो बेसेबाङा सानो खौसे जा बयबो बुंगासिनो सोर मावदों सोर जामारदों मोजाङै फराय गोजौआव थां
गोनां सोलोंथाइ ला बुंगासिनो बेसेबाङा मानिदों थ' थोननाय आरो मानिनाय बेनि गेजेराव जोंहा दिनै फारागा बांद्राय लांदों बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो नोंथांमोननि बे ओनसोलनिया गुबुननिया गुबुन दाब दाब जायगायाव बेबायदिहाय बुङै बुङै हयथ' मोनसे समाव सोलायनाय फैगोन अफकर्स गोदोनिख्रुइ दा जों एसे बांसिन नुयो बेखायनो आं खावलायो नोंथांमोननि बे ओनसोलनि रायजो राजाया दिनैनि सानखौ मोनसे खाबु हिसाबै ला दिनैनिफ्राय फरायसायानो जा बिमा बिफायानो जा गार्जेनानो जा गासैबो बे सतबांसाखौ गोसोनि गोसोआव लानि खुगाजों नङा नाथाय गोसो सिङाव जों लानि दिनै जोंनि हारिनो जा गोनांथि जाथों जों बेखौ जाहाथे फुरायनो हायो जों जाहाथे बेखौ लुबैनाय बादि आवगायाव लांनो हायो हारिनि थाखाय सानो जोंनि फरायसाफोरनि थाखाय सानो जोंनि इयुननि थाखाय सानो साफ्रोमबो बर' फिसाहा बिबान दं बेखौ जाहाथे जों गोसोनि गोसोआव लानो सोरबाया मावदों सोरबाहा बिबान दं सोरबाया अमुक गौथुमाव दं बिसोर मावबाय थागोन बिसोरसो थांगोन बिसोरनिसो बिबान नो बेबायदि जाया जों साफ्रोमबो इनभल्भ जानांगोन जों साफ्रोमबो बिबानखौ लानांगोन हाबनो नांगोन बे बिथिंफ्रावहाय मावनो जों सतबांसा लानांगोन दैदेनग्रा सोरबा थागोन किन्तु नों आंहा गासिबो मावब्लासो जोंखौ सोरबा सासेया दैदेनगोन दा दैदेननाया अब्लासो जाफुंगोन दा साक्सेसफुल बोरै जानो लोगोआव थाफाग्राया गोसोखौनो होआब्ला दे होनफायाब्ला हेफाजाब होआब्ला मदद होआब्ला there cannot be any leader जों लिडार होनोब्ला दैदेनगिरि होनोब्ला सोरबादिखौ होनो जायफ्रा मोजां फलोवार्स दङ जायखौ लानानै थारैनो सासे मानसिया खामानि मावनो हादों जों बेखौसो लिडार होनो नङाब्ला दिनै मोसौ लावखारखौबो लिडार होनगौमोन गोबां 50टा 100टा मोसौ गुमनाय बेखौबो जों बुंगौमोन लिडार होननानै नङा who can cooperate who can work together who can stand together and who can understand जाया लोगोआव थाफानो हायो जाया गसंफानो हायो जाया मावफानो हायो जाया बुजि मोनो आरो समानहै आवगायो बेखिनि मानसिखौ दैदेननायखौसो जों दैदेनगिरि होननानै बुङो बेनिखायनो जों जुदि मोजां दैदेनगिरि नागिरोब्ला जों बयबो कोअपारेट होनांगोन जों बयबो हेफाजाब होनांगोन मदद होनो नांगोन दिनै जों बयबो मिन्थिगौ जे सोलोंथाइया ओरैबायदि गोहो दङ बुहुमाव मोनसे बाथ्रा दङ नोंथांमोना गोबाङानो मिन्थियो एजुकेशन इज द मोस्ट पावरफुल वेपन बुहुमाव जेसेबां हाथियार दं बयनिख्रुइबो गोहो गोरासिन हाथियारानो जाबाय सोलोंथाइ नोंथांहा जुदि सोलोंथाइ दङ अफकर्स आं सार्टिफिकेटल' मोननायखौ बुङाखै गुन गोनां सोलोंथाइ जुदि नोंथांहा दङ नोंथांखौ रावबो थगायनो हानाय नङा नोंथाङा जुदि गुन गोनां सोलोंथाइ दङ नोंथांखौ रावबो फोलानो हानाय नङा रावबो नेवसिनो हानाय नङा नोंथांनि मोन्थाइखौ सिख'नो हानाय नङा बेवखाय जों जुदि मोजां सोलोंथाइखौ नाजावनो हाया लानो हाया जों जेब्लाबो नारसिनजागोन जेब्लाबो जोङो थगायजागोन जेब्लाबो जोङो नेवसिजागोन सोबख'जागोन नासयजागोन फोलाजागोन बेवखाय जों दिनै न'सेनि बाथ्रा नङा सोरबा सासेनि बाथ्रा नङा नाथाय गासैबो बर' हारिनि फिसाफोरखौ जोङो नंगुबै ओंथियाव मोजां सोलोंथाइ होनानै खर' दैखांनानै गावनि मोन्थाइनि बागै गियाल'ना बुंनो हानाय गावनि मोन्थाइनि बागै मिन्थिनाय लाजियालासिनो गियालासिनो साहस खालामनानै with full confidence जों जाहाथे आवगायनो हायो नंगुबै सोलोंथाइया गोसोआव बोलो होयो फोथायनाय होयो कनफिडेन्स होयो आरो जायहा मोजां सोलोंथाइ गैया साहसबो जानाय नङा गिनायाबो खारनाय नङा लाजिनायाबो खारनाय नङा जोंनो सोलोंथाइया सार्टिफिकेट होनायजों लोगोसे डिग्री होनायजों लोगोसे साख्रि होनायजों लोगोसे थाखा होनायजों लोगोसे मा होयो गावनि सायाव फोथायनाय होयो साननो बोलो होयो गिनाय गैयै खालामो साहस गोनां खालामो स' थारैनो जुदि जों गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हामारो सासे मानसिया कमप्लिटलि मा जायो जौगानो हायो
from all sides गासैबो बिथिङाव complete man or woman जानो हायो नङाब्ला खंख्ला जायो माथिंबा आवगायबाय माथिंबा गैया बेवहाय आं आइ आफा गासैखौबो खावलायो जाहाथे जोङो जोंनि फिसाफोरखौ मोजां सोलोंथाइ मोननायाव बयबो हेफाजाब होयो थुलुंगा होयो आं बे बेलायाव दिनै बेयाव गिदिर फरायसाबो दं उन्दै फरायसाबो दं आरो स्पेशली बिमा बिफा गार्जेनफोर दं बेवहाय आं मोजां मोनदों जों बेखौ बुंजायो जे खालि फरायसाफोरखौ जोङो फराय मोजां रिजाल्ट खालाम मोजां साननो सोलों बेखौ जों बुंब्लाबो जाया बेखौ मोजां फरायनायनि एनभायरनमेन्टखौ न'आव बिमा बिफायासो होनांगोन गार्जेनासो होनांगोन बेवहाय जों गासैबो दिनै फरायनाया मोजां नङा दिनै टप 10 आव बर'फ्रा थांनो हाया टप 20 आव थांनो हाया मोजां रिजाल्ट खालामा होननानै जुदि जों गथ'फोरखौल' बुंबाय थायोब्ला बे बाथ्राया आद्रा जागोन इनाय खालामनाय जागोन फरायसाफोरनि बागै आं बेबादि सानो आं बे दायखौ आं बिमा बिफानोबो होनो लुबैयो आं गार्जेनफोरनोबो होनो लुबैयो खारन it is the parents, it is the guardian who can give the best environment. साबसिन आबहावाखौ मोजां आबहावाखौ न'खराव बिमा बिफायासो होनो हायो बांसिन थुलुंगाखौ बिमा बिफायासो होनो हायो जों दिनै बिमा बिफा गार्जेनफ्रा फिसा फरायसानि सायाव जों बेसेबां नोजोर होयो आंनिखौथ' आं बुंनो हाया जोंनि दिनाव आइ आफाया ओरैबादि खारहामोन जोंहा आफाया फराय घन्टाब्रै जथार नाङो नङाब्ला ओंखाम होआ हराव खिन्थु दानिफ्रा बेसेबां फिसालाया रुम मोनसेयाव खथा मोनसेयाव हाबनानैहाय लाइट फोजोंनानै थागोन दरा भांजबनानै थाबाय फरायदोंना फरायाखै बिमाया मालाबा नायखंख्रे होयोना बिफाया मालाबा सोंहैयोना बेसेबां फरायदों ओंखाम जाखांनोसै बिमा बिफाया दर मारिना उन्दुना थानोसै फिसाजोआ लाइट फोजोंना दंबाय थायो लेम्प सावना दंबाय थायो खैथासिम उन्दुखो ना लेपटपाव गेलेखो ना फनाव माबा खालामबाय थाखो मालाबा सोंदोंना जों सोङा बेनि उनाव जों दाय होयो फिसाखौ बेवहाय आइ आफा नोंथांमोन जोंहा गिदिर मावनांगौ दं आंबो सासे बिमा आंहाबो फिसा सानै फरायसा दं